EM रनजित बसुमतारिया रुनिखाता स्टेट डिस्पेंसारियाव दावबायहैदों। थारैनो बेखौ बुंथारनांगोन थांनाय माखासे सम सिगांनिफ्रायनो EM रनजित बसुमतारिया गावनि बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन फसंथान फरायसालिफोराव हरखाबै आगान होदों। आगान होनायनि गेजेरजोंनो बै फसंथानफोरनि थासारि आरो सोलिबाय थानाय माखासे जेंनाफोरखौबो मिन्थिना लायो EM रनजित बसुमतारिया। दिनैबो फिन खेबसेबाव गावनि बियाब एबा चिरां दुवार बियाबनि सिङाव थानाय रुनिखाता स्टेट डिस्पेंसारियाव हरखाबै दावबायहैयो EM रनजित बसुमतारिया। दावबायहैनायनि गेजेरजोंनो बे डिस्पेंसारिनि डक्टर आरो डिस्पेंसारिनि सामलाय आफादफोरजों माखासे थासारिखौ लाना सावरायलायो। सावरायलायनायनि गेजेरजों डिस्पेंसारिनि खना खनला नायदिंना रोगि फाहामथायनि सायावबो खौरां लाबावो EM रनजित बसुमतारिया। मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।